Bodoland अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ दिनिलिनि सासे सोद्रोमानि फिन जिउ खहा। मैया फुंनि समाव आसाम पुलिस आरो आसाम राइफलनि जथायै कार्बि आंलं जिल्लानि धनस्री ओनसोलनिफ्राय डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि साद' उदखारिफोरखौ जिउ फोजोबदों लोगोसे हाथियार बोखांनो हानाय जादोंमोन। फिन डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि सासे सोद्रोमाखौ कार्बि आंलंआव आसाम पुलिसआ एनकाउन्टार खालामनानै फिन जिउ फोजोबदों। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि इनकाउन्टाराव साद' डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि जिउ फोजोबस्रांनायजों लोगोसे गंथाम AK-47 गुलि बारुद बोखांनो हानायजों लोगोसे हाथियार सिखोमाना दोनग्रा गंसे बाक्सु बोखांनो हानाय जादों होननानै फोरमायदों। बेराफारसेथिं मैया सानसेनि गेजेराव डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि सास्नि सोद्रोमाफोरखौ फोजोबस्रांदों आरो इनकाउन्टारनि गेजेरजों सानै डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि दैदेनगिरिया जोखोम जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया फोरमायो। नैथियाव दङ CBSEनि 12थि थाखोनि आनजादा खुंफुंजागोन। CBSEनि 12थि थाखोनि आनजादा खुंफुंजागोन। 1 जुन खालाराव फरमेटआ फोसावजागोन। हादरनाङै कर'ना भाइरासनि थासारिनि समाव CBSEनि आनजादजों लोगोसे गोबां आनजादफोरखौनो खुंफुंनायनिफ्राय गोजानाव थाथ'दों। बे समावनो मैया मिरुनि गोबां गोहोगोरा दैदेनगिरि बिथांमोना CBSE आनजादखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि जथुम मेलनि गेजेरजों सावरायज्लायो। मख'नो गोनांदि CBSE आनजादा फैगौ जुलाइ दाननि गेजेराव खुंफुंजानो हागौ। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पोखरियाल बिथाङा फैगौ 1 जुन खालाराव बेनि सायाव फोरमायगोन। थामथियाव दङ बाक्सा जिल्लायाव आइजोफोरा गाज्रि जेंनाफोरखौ बोस्रांनो गोदान सरकारि नङै फसंथान दादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गथ'साफोरनि सायाव बायदिसिना जेंना जेरै उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय, बुथारनाय, मावरिया गथ'फोरखौ सोलेरारि आरो गोसोआरि दुखु होनाय, उन्दै बैसोआवनो हाबा होनाय, फेग्रा बेसाद बाहायनाय बायदिसिना जेंनाफोरनि सायाव नोजोर होनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय KC डिग्री कलेजाव मैया रबिबारखालि ओनसोलनि रोंखा-राखा आइजोफोरा कभिडनि खान्थिखौ मानिनानै सावरायलायना सरकारि नङै मोनसे फसंथान दानाय जायो। बे फसंथाननि मुंखौ गथ'सा रैखाथि फसंथान सापागुरि कक्लाबारि आन्चलिक कमिटि दोननाय जायो। बे फसंथाननि आफादगिरि महरै मुस्रिमा लीला बसुमतारी आरो नेहाथारि महरै मुस्रिमा दुलुरानी बर'खौ सायख'नाय जायो। ब्रैथियाव दङ BTRनि AMBR फेरेंगाया गावनि मावख' खथाखौ गावनो सेनिटाइज खालामदों। कर'ना भाइरासआ आसाम रायजोआवबो उन जाना थायाखै। दिनै 24 मे BTC एसेम्ब्लि जिरायगोन। बेखौ नोजोर होना मैया BTRनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारीया गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव थानाय BTC सेक्रेटारियेट अफिस थामहिनबा गावनि मावख' खथाखौ गावनो सेनिटाइज खालामो। थारैनो बिथांनि हाबा मावनाया साफ्रोमबो सुबुंनि थाखाय सांग्रांथिनि नेरसोन महरै थुलुंगाखां जादों। बिथाङा सासे मावफुंगिरि सोद्रोमा जानानैब्लाबो गाव सेनिटाइज खालामनायखौ नुनानै गोबां सुबुङानो सोमोनांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।